गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीनि दिनै साराद थांनाय 5/3/2024 मायथाइयाव बिथाङा जोंनि बे मुलुगनिफ्राय मुलुग संसारनिफ्राय बिथांजों नागारनानै थांबाय। बिथांनि बे साराद दिनाव आं बेक्तिगत जानानै आंनि न'खरनि जानानै जोंनि सरकारनि जानानै गोरबोनि दुखु फोरमायनाय जोङो जासिदों। अब्लाबो मोनसे बाथ्राया सैथो जे जोङो सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीखौ लानानै जेब्लायबो दुग्गांखांनाय फैयो। बिथांनि जा हारि अनसायनाय बर' हारिखौ खौसेथि जानो थाखाय जे बानि बर'नि राव हारिमु थुनलाइखौ बोखांनायनि जा खामानि बेयो बर' हारिनि गेजेराव जेब्लायबो सनानि हांखोजों लिरजानानै थालांगोन, जायखौ जों माब्लाबाबो बावगारनो हाया। बिथांनि शिष्यफोरा दिनै नेपालनिफ्राय लानानै सदियासिम गोसारनानै दङ। थामहिनबा बर' हारिया जे खौसे जानानै दङ आरो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जे सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीनि आखाइ दङ। भारत बर्षनि बा नेपालनि बर'फ्रा रोखायै आवगायबोयो। ओरैनो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिथांनि सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीनि जिउ जारिमिन आरो बिथांनि धोरोम शास्त्र धोरोमनि बालिफोरखौ लिरखांनायनि थाखाय जोंनि सरकारनि जानानै जोङो दिनै 1 लाख बिजाब सेबखांनायनि थाखाय जोंनिफ्राय अनसुंथाइ होनाय जादों।